Finally guys, Nakati सहैबाय Nakati. फैबाय थाबायगासिनो दं जोङो ओरैहाय नाखाथियावहाय मानसिया बिराद खम बिराद खम सानैजोंनो जों नैबेहाय जाग्लाबाय आरो नावहाय गाखोगासिनो दं जों दा ओरैसो जाहैबाय ना आसैसो जाहैबाय सानैल' नै गाखागासिनो दं आथिं बायजेनबाय दा बायजेनबा आयौ बे गोजौआव थांनांगौ नैहाय ओरैबा हाग्रा गोजा माउन्टेन नाखाथि हाजो गाखोनो फैदों आरो जोङो नैहाय गाखोगासिनो दं जों दा नाखाथियावहाय बरिया सानैयानो बेस्ट जोंना ने रावबो गाखोफैयाबाबो सानैजोंनो बेस्ट नै बिथांजों गाखोगासिनो दं अखायाथ' थाइफ्रिगासिनो दं नाखाथि हाखर हालाफ्रा नै ग्रौ माथो अन्थाइफ्रा हनै एन्ट्रि जादों आरोना जों बानाया नै गोजौहाय जि गोजौ बेफोरखौ मावनांगौ ना फुरा अन्थाइ गोजानैखाय सेंग्राफोर फैगासिनो बेवहाय सेंग्राफोर बारे गोजौआ मेंजोंखाबायबो दा जेबोआनो जायाखै दाबो सेंग्राफोर फैगासिनो दं नैहाय आयौ मानखोनांगौ बेखौनो बेफोरखौ मानखोनांगौआ जाबाय दा गाखोगासिनो दं नै गाखोबो गाखोगासिनो दं डिस्टेन्सआव सहैनो थाखाय बेफोरखौनो नायदो नै गाखोनांगौ आयौ नै बेखौ मानखोलांनांगौ नै जों आयौ नै गाइसमोन अन्थाइआ बेसे गिदिर ओरैहाय नायदो नै मानसिफ्रा फैगासिनो दं आयौ खारखोनांगौ ओरैहाय बॉय पहुंच गया है हम लोग उतरने वाले हैं ऊपर चलो पहुंच गया है हम लोग नाकाटी हिल्स में व्यू पॉइंट में चलो हम लोग उतर रहे हैं